जोंनि मुसलपुर कलेजनि 32थि कलेज उइक लोगोसे जायख्लं फेस्टिभेल जागायबाय। बियो सानबानि हाबाफारि लानानै जागायबाय आरो देग्लाय जोङो एसे गोदान महरै जोङो जागायनो आखायाव लादों। बे ओरैबायदि जाहैबाय जे 32थि कलेज उइकजों लोगोसे देग्लाय जायख्लं फेस्टिभेल होननानै नाम दोननानै जों मोनसे फेस्टिभेल जों खुंफानो नागिरदों आरो बे फेस्टिभेलाव जोङो माखासे गोदान आयदाफोरखौ जोङो एड खालामनाय जादों। जेरै माने ट्रेडिशनेल फुड फेस्टिभेल दा बेबायदि धरननि माखासे आयदाफोरखौ जों लाफानाय जादों। थांखिया जाहैबाय जे फरायसाफोरखौ जों एनकारेज खालामनाय, फरायसाफोरखौ जों थुलुंगा होनाय, जाहाथे फरायसाफोरा गोदान मोनसे थुलुंगा मोननानै माने बे कलेजाव फरायनायनि मोनसे परिबेस मोनो आरो इयुनाव जाहाथे गावखौनो गसंथा होनो हायो। बे मोनसे गिदिर थांखिखौ लानानै जोङो दिनैनि बे जोंनि 32थि कलेज उइक लोगोसे जायख्लं फेस्टिभेल, बे फेस्टिभेलखौ जोङो सानबानि हाबाफारिजों गाजा गोमजायै जों खुंनो लादों। जोंहा बेजों लोगोसे कालचारेल रेलि मोनसे दङ। बे कालचारेल रेलियावबो जोङो गोबांथार स्टुडेन्टखौ लोगोआव लानानै, जोंनि फरायसाफोरखौ लोगोआव लानानै जोङो माखासे टिम लानानै जों कालचारेल रेलिखौ खालामनो नागिरदों। जाहाथे रायजोफोरनि गेजेराव जों माबा नङा माबा मोनसे मेसेज होनो हायो, बे खोथाखौ जों सिगाङाव लाखिनाय जादों। आरो जोबखालि मोनसे जोंहा बान्था राननाय प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरिमनि दङ आरो बेजों लोगोसे प्राइज डिस्ट्रिबिउसन सेरिमनि जोबनाय लोगो लोगोनो प्रि बैसागु बा बैसागोनि आगु मोनसे रंजानाय फोरबो जोङो फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो जोंखौ मोजां हास्थायनाय वेल उइजार्सफोरखौ लानानै जोङो मोनसे मेहेरगोनां मोनसे हाबाफारि जों खुंनो आखायाव लादों। जोङो गाहाय आलासि महरै जोङो लिंहरदों मेल गिफ्ट बेखेवगिरि हिसाबै मानगोनां जोंनि EM राकेश ब्रह्म सार। बिथाङा जोंनो अलरेडि खोथा होखाबाय, बिथाङा फैगोन। आरो लोगोसेयैनो जोंहा थांखि जानाय बुंथिगिरि महरै जोङो लिंहरनो नागिरदों जों बयनिबो सिनायजानाय मानगोनां दैमासा ब्रह्म, आदा मेन्डेला, बिथाङाबो जोंनो फैनो होननानै खोथा होखाबाय। आरो लोगोसेयैनो जोङो दासिमाव जोंनि मानगोनां मन्थ्रि UG ब्रह्म सारखौ जोङो कन्टेक्टआव खालामबाय थादों। बिथांनिफ्राय जोङो दाबो कनसेन्ट मोनथ'वाखै। हयथ' आसा खालामो जों गाबोननि गेजेराव बिथांनि खोथाखौ मोनगोन आरो बिथांमोन साथामखौ लानानैनो जोङो जोंनि बान्था राननाय हाबाफारि लोगोसे जोंनि बैसागोनि रंजानाय फरायसाफोरखौ लानानै बे हाबाफारिखौ खोब गाजा गोमजायै खुंनो हागोन होननानै आङो आसा खालामो। लोगोसे जोंनि फरायसाफोर, लोगोसे जोंनि बारग' फरायसाफोर आरो लोगोसे जोंनि वेल उइजार्सफोर गासैखौबो बे फेस्टिभेलाव आं बाहागो लानो थाखाय आङो फरायसालिमानि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय। And the union body members are requested to keep around the playground. Makasih.